न्यायनि दाबियाव 2 घन्टा बिजनि बन्द 4 आगस्टआव बिजनि महकुमा बन्द फोसावदों। थांनाय 29 जुलाइनि हराव इनायै बुथारनायनि बोलि जानाय बिजनि हालामनि सासे समाज सिबियारि एबा बिजनि जिल्ला गेलेमु गौथुमनि लेङाइ नेहाथारि, बिजनि जिल्ला इउपिपिएलनि उफ्रा आफादगिरि आरो बारग' एबसु मावथि जीबानन्द एबा राजु बसुमतारिनि न्यायनि दाबियाव फैगौ 4 आगस्ट मंगलबाराव फुंनि 4 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम 2 घन्टा बिजनि महकुमा बन्द हांख्रायदों। बुथारग्रा दायनिगिरि 3खौ फासि होनांगौनि दाबि। बे बन्द हांख्रायनायाव दुलाराय बर' फरायसा आफाद, आसु, आमसु, एबिएमसु, आक्रासु, दुलाराय बिटिसि बाङालि जुब छात्र फेडारेसनखौ लानानै गोबां आफाद गौथुमा हेफाजाब फोरमायनाय बाथ्राखौ मिथिहोदों बिजनि जिल्ला गेलेमु गौथुमनि आफादगिरि उमेश ब्रह्म बिथाङा। राजु बसुमतारी হত্যাৰ প্ৰতিবাদ কৰিহে এই বন্ধটো ৰাখিছোঁ। তাৰ কাৰণে অহা মংগলবাৰে ৰাতিপুৱা 5টাৰ পৰা আবেলি 5টালৈ বন্ধটো অব্যাহত থাকিব আৰু আমাৰ যিবিলাক মানে দৈনন্দিন লাগতিয়াল বস্তু এইবিলাকক আমি ৰেহাই দিম। जीबानन्द एबा राजु बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरि दुथांफोरखौ फासि होनांगौनि दाबियाव दुंहाव बेरेखा खुद्रिसारनाय हाबाफारिया बिजनियाव सोलिबोगासिनो दं आरो समबाराव इउपिपिएलनि दैदेननायाव 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि मावफुङो। बुथारग्रा 3 दायनिगिरिखौ फासि होनांगौनि दाबि। दायनिगिरि दुथां अमृत सरकार, आशिष मदक आरो सन्जय शाहखौ फासि होनांगौनि दाबियाव गोख्रोङै सोलिगासिनो बिजनि हालामाव बेरेखा खुद्रिसारनाय। बेरेखागिरिफ्रा आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै दुंहाव स्लगान होयो। समबाराव बिजनि जिल्ला इउपिपिएलनि दैदेननायाव चिरांनि बिजनि हिनजावसा हाइस्कुलनि गेलेग्रा फोथाराव 2 घन्टा धरना हाबाफारि मावफुङो। जीबानन्द एबा राजु बसुमतारीनि बुथारनाय गसर, फास्ट ट्रेक बिजिरसालियाव नायबिजिरनाय, बुथारग्रा 3 दायनिगिरिखौ फासि होनाय, राजु बसुमतारीनि नखरनो 1 कौटि रांखान्थियारि अनसुंथाइ गथायनो दाबि दैखाङो। लोगोसे बिजनि हालामाव गोजोन खौसेथि हमथाना लाखिनांगौनि दाबियाव समबाराव फुंनि 11 रिंगानिफ्राय सानजौफुनि 11 रिंगासिम बेरेखा खुद्रिसारो। जीबानन्द राजु बसुमतारीखौ 3 बिजनि ओनसोलनि 3 मादारारफ्रा एखेबारे गाज्रि भाबै बुथारनायखौ जों नुनो मोनदों बा एकदमबारे बे स्पष्ट जानानै फैदों। बिनिखायनो बिजनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो बिजनि ओनसोलनि इउपिपिएलनि जोंनि रायजोफ्रा बे जीबानन्द एबा राजु बसुमतारीखौ जायफ्रा बुथारदों, जायफ्रा कालप्रिट, बेखौ थाबैनो जाहाथे बेखौ फास्ट ट्रेकनि दाराव बिसार खालामनानै बिसोरखौ फासि होनायनि बेबस्था खालामनांगौ होननानै दिनै आरो आसा खालामदों बिथांनि नखरा जिहेतु जोबोद जुरुला, बेखौ जाहाथे जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया एसे बिसार खालामनायनि गेजेरजों बा अनसुंथाइ होनो थाखाय बै नखराव माने बेबस्था खालामनांगौ आरो नखरनो फिसा साख्रिब्लाबो होनायनि बेबस्था खालामनांगौ होननानै गतिके जों आसा खालामदों फार्स्ट ट्रेक जि आदालत बिनि दारै बेखौ बिसार खालामनानै जाहाथे बे जायफोर माने दसिया अलरेडि हमजाखाबाय 3बो जाहाथे बिसोरखौ थाबैनो माने फार्स्ट ट्रेक आदालतनि बिसार खालामनानै बिसोरखौ माने फासि होनायनि गेजेरजों माने बे माबाखौ जोंनि बिजनियाव जिखिनि घटना जागासिनो दासिमै बे घटनाखौ जाहाथे माबानानै सुस्रांनानै शान्ति परिबेश लाबोनो हायो। बेनि थाखाय आङो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारजों लोगोसे पुलिस प्रशासन आरो सिभिल प्रशासनखौ आङो रिकुवेस्ट खालामदों, अनुरोध खालामदों।
फारसेथिं रबिबारनि बेलासियाव बुथारनायनि बोलि जानाय जीबानन्द एबा राजु बसुमतारिनि दुखुथिया नखरनियाव नुजाथियो जायगानि एमएलए अरुप कुमार देआ। दुखुथिया नखरनो गोथौयै दुखु मोननाय फोरमायो एमएलए बिथाङा। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलानि फारसेनिफ्राय 1 लाख रां आरो एमएलए अरुप कुमार देनि फारसेनिफ्राय एमएलए बिथाङा रुंसारि राजु बसुमतारिनि बिसिनि आखायाव गासै 2 लाख रां अनसुंथाइ गथायनानै होयो। लोगोसे एमएलए अरुप कुमार दे बिथाङा फास्ट ट्रेक बिजिरसालियाव नायबिजिरसंनायनि राहा आजावनाय आरो राजु बसुमतारिनि नखरखौ नायनायनि बिबान लानायनि बाथ्राबो फोरमायो एमएलए बिथाङा। সকলে একলগ হৈ পেলাই বিভিন্ন দল সংগঠন যোনটো কাৰণত ৰাজু বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ জীৱন আজি গ'ল এই কাৰণটো নিশ্চয় আপোনালোকে গম পায় আৰু সেই কাৰণবিলাক বিজনী টাউনৰ অলি গলিত খুব চলি থাকে, বিভিন্ন হোটেলত চলি থাকে, বিভিন্ন গাঁৱত চলি থাকে। মই তেখেতৰ পৰিয়ালৰ তাত আজি গৈ কথা বাৰ্তা কৰি আহিলোঁ আৰু মোৰ ফালৰ পৰা কিছুমান আৰ্থিক সহায় মই আগবঢ়ালোঁ আৰু মই এনশ্যোৰ কৰি আহিলোঁ পৰিয়ালৰ দায়িত্ব মই ল'ম, কাৰণ সৰু ল'ৰা আছে, সৰু ছোৱালী আছে, পঢ়া শুনা কৰিব লাগিব, মানুহ হ'ব লাগিব। তাৰ দেউতা যেনেকুৱা সৰু সৰু ল'ৰা ছোৱালীক ইনস্পায়াৰ কৰিছিল খেল বা বিভিন্ন এক্টিভিটিছত, তো সেইমতে ল'ৰা ছোৱালীয়ে উঠি আহিব লাগিব। মই বাইদেউৰ লগত কথা পাতি আহিছোঁ আৰু বাইদেউক মই সৰু ভাইটি হিচাপে এনশ্যোৰ কৰিছোঁ যে মই সৰু ভাইটি হিচাপে সদায় তেখেতৰ লগত থাকিম আৰু যিকোনো ফাইনেন্সিয়েল প্ৰব্লেম হওক বা যিকোনো পাব্লিক বা যিকোনো চৰকাৰী যদিও কোনো সমস্যা হয় মই নিশ্চয় তেখেতৰ লগত থাকিম। তেখেত যথেষ্ট ভাল পাইছে আৰু মই কৈ আহিছোঁ আৰু এছপি ডাঙৰীয়াক মই বিধায়ক হিচাপে তেখেতক মই নিৰ্দেশ দিছোঁ যে যি বদমাছকেইটা এনেকুৱা কাণ্ড কৰিছে তেখেতসকলক শাস্তি দিয়া হ'বই আৰু ফাষ্ট ট্ৰেক যিটো দাবী অনা হৈছে এই ফাষ্ট ট্ৰেকৰ জৰিয়তে মানে আদালতে যি মানে ভাৰ্ডিক্ট দিয়ে সেইমতেই ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰা হ'ব। चिरांनिफ्राय बिरो चिफ रिमोट सेननि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।